ओइ गुन्दा मानै साला हिनजाव गोनांजों हिनजाव गोनां मा रायलायबाय थादों सानैजों फाग्ला मा रायलायनांगौ जाखो जेबो रायलायाखै जों रायलायनोसै जागोन नोंसोर साला सुवाद गुन्दा मानै आया ओइ मोख्रेब जों माबा रायलायखुमादों होनलाय जों सानैजों ओहो जेबो रायलायाखैथ' जों रायलायनोसै जागोन नोंसोरो साला सुवाद गुन्दा मानै थाब थाब हिनजाव लागोन फाग्ला आंलाय लायाखै दे बिसोर साला सुवाद खावलाया हिनजाव लाबाय लाबाय नालाय थाबनो लाबायब्रा माथो टेनसन लाबाय थायो हिनजाव लाबाय नालाय लाबाय गोजोनबाय दे नोंल' गोजोनबाय था साला सुवाद नोंसिनि थाखायनो जोंना हरफोराव मबाइल नेटवर्कआ बिराद डाउन जाथारोमोन नोंसोर मालाबा मबाइल नेटवर्कखौ डाउन खालामनो हायो नामा सोरबा गोसथोलायनाय सानैया हायानो साला सुवादा आरो दाबोथ' साला बे मोख्रेबा गुन्दाया बियो हराव रायलायबाय थायो गुन्दाया साला नोंसोरखौ बै समाव मोननायमोनबा ओरैबायदि बुग्लिनो गोसो जायोना मा बुंनो आरो ओरैबायदि गोसो जायोना आयै नेटवर्कआ माबायदि जायो सौग्लिनानै जाजोबनो लुगैखायो आं नोंसोरखौ आच्छा देलाय बुंलाय माबायदि नेटवर्कआ डिस्टार्ब जायो माबायदि डिस्टार्ब जायो मिन्थिया आरो नों होनबा बिगुर मिन्थियाथ' आरो देलाय बुंलाय बे मोख्रेब गुन्दानाव सोंनो हाया दाबो रायलायबाय थायो बियो बिगुरा आंलाय गोसोथोयो नालाय रायलायोब्रा गोसोथोनायजों रायलायनायालाय माथो जालायखो मा जालायखोनो सानाव रायलायबाय सानसे रायलायबाय आरो हरावलाय मानो डिस्टार्ब होबावो रे जोंखौ नोंखौलाय हराव बोरै डिस्टार्ब होलायखोब्रा जोंलाय होआखैसो बुंबावदों बे हर गेजेराव आंहा इउटुब नायो बायदिसिना फेसबुक वाट्सएप नायो साला नोंसोर सानैनि थाखायनो नेटवर्कआ डिस्टार्ब जायोब्रा नोंसोर बायदिनि थाखायनो एकदमबारे ससे खारलाय थाब थालाय जि गोबाव थादोलाय गिदिंबाय थासिगोन गल आरो वाट्सएप नायदोलाय वाट्सएपआबो मेसेजआबो हरबाय थांला बेसेबा गोबाव थादोलाय नोंसिनि थाखायनो बिराद डिस्टार्ब जायोब्रा मालाय नेटवर्कआ स्ल' जानायखौ जोंलाय माथो खालामनांगौ जाखोब्रा जों हमनोनो हायासै माखौ साननानै नेटवर्क गोसोथोलायनायखौ नेटवर्कआव माबा बुंखो बियो खावलिया नोमाब्लि होनदों आंखौ गुन्दा साला नुबाय खावलिया गावखौ बुंनानै गुन्दा साला गुन्दा होनलाबायनानै नोंसिनानो जायो होनबा बे हराव सानफ्रामबो हिनजावजों फन रायलायबाय थानाया हरसेनो दाना माया खावलिया होनबा जों फन रायलायनायखौसो बुंदों मा घन्टाखौथ' बुंनो सानदों नोंलाय बिगुर नोंसोर साला हराव हिनजावजों फन रायलायबाय थासिगोन जोंहा ओजोंहाय नेटवर्कआनो जाला सानफ्रामबो बिदिनो जाबाय हराव माखौ लानानै रायलायोथाय आयै मा बुंबावनो आरो नोंसोरखौ मा रायलावो जेबो रायलायाब्रा जोंबो बिदिनो जानला मेनलासो दोनोसो जों ओरैनो गुबुन सेंग्राजों लाइन मारिनो मोनैनि दोनो साला फनखौ हरनानै ओरैनोसो दोनबावो नोंसोरो गुन्दाफोर साला नोंसोरखौ मालाबा होग्लिगोनब्रा आङो दाखालिथ' आरो बेयो खिब्रेया साला बा माबायदि बुंदों इयो हिनजावखौ बाब देनजारसो सनालै फनखौ दाननाङा आंनो उन्दुलांनायखौ खोनासंनो लुबैदों बिदि जाबाय सोरबा उन्दुलांनाया कि मा आवाज होनायनि माखौ खोनासंनो लुबैनांगौ जाखो गोसोथोलायनाय थानायफोरजोंबा हले जामायानो बिसोरनि थाखायनो नेटवर्कआ जोंनो सानफ्रामबो जा स्ल' गेमबो गेलेनो हाला इउटुबबो नायनो हाला वाट्सएपआवबोथ' थांलानो मेसेजफोरा आरो फेसबुकआथ' फेसबुक दा बुंखासै बिदि नंद्रायालै नङाबा माथो खिबु गुन्दाफोर दे आंनोबो सासे नागिरना होदो नङाबाथाय आं बिदि थानो हालाथ' नेटवर्कआ स्ल' जाबाय थाबाय नोंसिनि थाखायनो सासे नागिरना होदो आंबो रायलायनोसै बेबायदिनो नोंसोर आंखौ डिस्टार्ब होबाय आंबो गुबुनफोरखौ दोखो डिस्टार्ब होनोसै घन्टा रायलायनानै आंथ' सानसे हरसे फनखौनो दाननो होखाया घन्टा दोनहोबाय थाखागोनलां जानायावबो खिनायावबो लिट्रिनाव थांनायावबो दोनखागोन हनै जोंखौ माबायदि बुंदोंमोन बियो आंना बे नोंसोरो आंखौ डिस्टार्ब होनायनि थाखायसो आंबो नोंसोरखौ बेबायदि खालामनो होनदों दा आंबो बेलेगखौ खालामगोन आरो नोंसोर खालामबाय आंबो बेलेगखौ खालामजोबगोन जाम्बाफोर थौदो आंना हिनजाव लिंहरबाय हनै बासआबो फैबायथ' थांसैथ' गाखोदो बास फैबाय हनै